केमेरायाव थानायनि एसेबां माने हेबिट गैया दाबो मिनिबाय नै माने थाबैनो फैलायदो बैसागोनि सिगां एसेबां मोजां मेकआप आर्टिस्ट लोगोसे माइक्र'ब्लेडिं खालामनाय बिसुगुर फुनाय खानाय हानाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एनमहिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय दाथ' बैसागो सौफैहां ना लोगोफोर ओंखायनो माने आंनि गोसोआबो बिराद बैसागु नांदों बिनि थाखायनो माने आङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों माने महर गैयाबाबो माने खानाया खेंख्रा नालाय खानायखौनो सिदा खालामनो हायो नालाय दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरो पार्लाराव ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुफाबाय थादो गांगा थप्पाया आंखौ थांनो होथाराखैमोन आरो सेहेरिया फैसा खरस खालामनो जागा गैयिया इदि होननानै आंखौ रायदों आरो ओमफ्राय मानसिया खामानि मावनो थांबाय ओमफ्राय दा माने बैसागुनि एसे अफार होदो होननानै खोनादो आङो ओमफ्राय एसे खाथि जायगायावनो थांगोन आरो एबार आङो बेलेग पार्लाराव थांगोन नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो आंजों लोगोसे नानियाबो थांगोन नै ओमफ्राय इसा बिमाया लांनो फैहांदोनो जोंखो लामासे थांनोसै थौ मोनफैबायनो नेनायावनो मा जाखो नायनाय दाउस्रेन खिना हरदों आंनाव बिदि उसुबिदाहाय जारलासो लोगोफोर दायो आं मोनफैबाय आरो बाजैमोना सिङाव हाबहैग्रोबाय माने आं बबे जायगायाव फैदों होनोब्ला जोंहा नै साया लेडिस बिउटि सेलुन आरोना लोगोफोर माने हिन्जावफोरनि थाखाय गार्ल्सफोरनि थाखाय ओमफ्राय उन्दै हौवासाफोराबो फैनो हागोन आरो ओमफ्राय बयसफोरा फैनो हायो ना हाया आं दायो सोंगोन जोंनि सावदुरबिथायावनो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला नै बे नै मेडिकेलखौ नायदो ना सावदुरबिथानि बियो मेडिकेल नै मेडिकेलनि माने सिगाङाव आरो नै सानजा आखैजा नायलांबाय थादो आं हाबलांनोसै सिङाव मा थाङाखै दिन ना गुरनो थाङा नै जोंहा माबाया आयनायावसो देखायो नामा दिनै खानायबो जानो फैलायबायहाय बैसागुनि लोगोफोर ओरैनो खानाय खेंख्रा जाजोब्बाय नै माने जोंहा आब'आ अफार होदो आरोना बैसागुनि ओमफ्राय बिदिनो अफारावसो फैखायो नालाय आङो एबार खाथियावनो खुलिबाय जोंनिया माने इदिनो मोनामोन आरो सालबारि थांनो गोनां जायो बबावबा पाठसाला रड इदि थांनो गोनां जायो आरोना जोंनिया माने खाथियाव बेबायदि बिउटि पार्लार मोजाङानो गैया बेबायदि प्रफेसनेल रोंनायानो गैया आरोना बिनि थाखायनो माने दा खुलिनाया एसे बावबाय थेवब्लाबो माने बांद्राय रावबो मिथियामोन आंनो मिथियामोन आरो खाथिनि जानानैनो ओमफ्राय बिदिनो बेयावलाय मा खुलिदों होननानैसो सानसे दिना हाबलांनायावसो मिथिदों आरो आब'आ बेबायदि खुलिदों होनना आब' आंना खानाया डेमेज जासोगारदोंलै नों मोजां खालामना हरनांगोन खिन्थु क्रिम नै मानसि खांख्राइ मोजां फान नोंलाय फैथाराखैमोन आं नै वाव नानियाथ' आजादि उन्दुखाबायानो नै गानबायानो नै कस्टिउम एसेल' आदै आब' सामलायाना बैसागु बिदि नेगासिनो नै लोगोफोर फार्स्ट स्टेप फोनबाय बोथ'वाखैनो लोगोफोर दा नै माने दसे वेट खालामगासिनो आरो जाथ'वाखैनो फार्स्ट स्टेप फोनना दोनबाय ओमफ्राय दा नै दसे नेखथ'नो साहा लोंबाय नै जोङो आब'आ साहाबो होबाय नै थेंक इउ दै आब' फुखांबाय नै दा होख्लायनायसै मा होनो मिथिबावासो हेयर ड्रायार
आङो जोंहा आब' सायाजों खानायखौ बोजाबाय जुदि नोंथांमोनाबो बोजानो गोसोब्ला फैनो हागोन जोंनि साउथ बरपेटा एरियायावनो मोनसे पार्लार खुलिदों आरो गोबावानो जाबाय खुलिनाया जोंहा आब' सायाया माने मेकआप आर्टिस्टबो लोगोसेनो गोबां खामानिफोर रोंगौ आरो बिथाङा माने माइक्र' ब्लेडिं खालामनाय मिसुगुर फुनाय खानाय हानाय आरो खानाय कालार फोननाय बुहुदखौनो रोंगौ आरो माने जोंनि जायगायाव बेबायदि प्रफेसनेल रोंनाय रावबो गैयामोन जोंनि ओजोंहाय सारबारियाव दङ ओमफ्रायनो आरो बे जोंनि साउथ बरपेटा जायगायाव माने रावबो खुलिफेराखैमोन ओमफ्राय दा जोंहा आब' साया खुलिदों अब्लाबो बिथांखौ रावबोआनो बांसिनानो मिथिया जोंनि जायगानिफोरा दा माने जोंबो गामि खाथिनिब्लाबो मिथिलायामोन आरो ओमफ्रायना दा आंबो फैदाव मिथिबाय ओंखायनो आं भिडिअ बानायनायजों लोगोसे जोंहा आब'खौबो एसे सिनायथि होनो नागिरदों नै लोगोफोर दायो जोंहा आब' सायाखौ सिनायथि होनायजों लोगोसे खानाय बोनायखौ बेसेबांनिफ्राय बेसेबांसिम अफार होदों आब'? अफारा हेयार स्टाइला 1500निफ्राय 3000सिम ओमफ्राय माइक्र' ब्लेडिंआ 50% डिसकाउन्ट आरो फेसियेल हेयार कालारिंखौबो थागोन अफारा ओमफ्राय जायगाया साउथ बरपेटा जोंना मेडिकेलनि अपोजिटआवनो बाक्सा साउथ बरपेटा लोगोफोर माने जोंहा आब'आ केमेरायाव थानायनि एसेबां माने हेबिट गैया आरो बेनिखायनो एसे लाजिनाय मोनदों मानसिया माने मिनिगासिनो आरो दहायनिफ्राय दाबो मिनिबाय नै माने लाजियो आरोना आंबो आवगायो बिराद लाजियोमोन लोगोफोर ओमफ्राय माने केमेरानि मोखाङाव आरो गावनि माथोखौनो खोनाफिनोबाथाय बिराद लाजियो आरो दा आङो आब'निफ्राय बे फिलिंखौ लाफिननो हाबाय नै आब'आ बिराद मिनिगासिनो एसेबां मोजां मेकआप आर्टिस्ट लोगोसेनो खानाय बोनाय बायदिसिना माने जोंनि बर' हारिनि आइजोफोराबोदि बिदिनो गोजौनिफ्राय गोजौ थाखोसिम दावगाबोगासिनो बिथांखौ लानानैनो आं प्राउड फिल खालामो आरो आब'खौबो आब'आ बिराद लाजिदों मानि थाखाय दाबो लाजिदों लोगोफोर दायो जोंहा आब' सायाया मा बुंलांदो बेसेबांनिफ्राय बेसेबांसिम अफार होदो नोंथांमोनाथ' गावनि खुगानिफ्रायनो खोनाबायानो लोगोसेनो आब'आ माने फेसबुकबो दङ इन्सटाग्रामबो दङ नोंथांमोना थांनानै चेक आउट खालामनो हागोन आब' मा नोंहानि फेसबुक पेजनि नाम प्रफाइल ना फेसबुकनिया ओमफ्राय नोंथांमोना अफार होनायावनो थाबैनो फैलायदो बयबो बैसागोनि सिगां बाय बाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना लोगोफोर आंथ' बिराद मोजां मोनबाय नै थेंक इउ स' माच दे आब' वेलकाम फैनायनि थाखाय